Bibi ulang bicara ini mungkin bosan di kampung. Boleh komentar? Biasa orang boleh orang bersehat, berdoa. Jadi, namun macam itu bukan yang ramai. Jadi, guru yang itu kalau dijelaskan kaya bukan yang berseperti macam yang seperti terus orang yang berdoa. Dia lalu mereka bilang ini, nomor jenazah itu membawa orang yang berpergian. Bagaimana naik? Kasih beliau mengenai. Ini mah nengkaman ada lulusnya. Kemudian ada yang lulusnya kami lima ada kami yang master kasih dua dua profesor orang ini nama beliau macam terkait dengan sahabat terbaik. Tapi sebelum dua profesor para ini nama itu Sahabat-sahabat
PRC सरकार बे सरकारनि जानानै बे समाव प्रदीप बसुमतारी बिथाङा मोनसे सानना बिथांखौ बे समखौ धन्यबाद खुलुमनाय बावहरबाय बाथि DID मास्टार बादायलायनायाव देरहासार जानाय जोंनि आफादनि महरै जोनोम जानाय फिसा हौवा नवजित नार्जारिखौ बिटिआर सरकारनि जानानै जोङो कम्पिटिसन बावबाय नैथियाव बिथांनि जावस्रि बिमा बे माइनाव मानि गाव बर' खालामनायाव जोङो देरहासार जानो हादों बर' हारिनि मोनसे मान लानो हादों बेफोरबायदिनो साफ्रोमबो बर' बिमाया जोंनि गावबा गावनि बर' फिसाफोरखौ गोजौ थाखोआव दैखांलांनायाव मैखोम बिहोमा गालांदों बेखौ जों सरकारनि जानानै हामलायबाय लोगोसे बावैसो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मालाबा CM बिथां प्रमद बर' सारा मोनसे एनाउन्समेन्ट फोसावनो थाखाय आंखौ फोरोंहरदों बेखौ नांगौलै बे जौसांनि गेजेरजों फोसावनो थाखाय नागिरबाय बेनो देग्लायनि हारिमु बिफाननि बयनिख्रुइबो गोजौसिन बान्था जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नवजित नार्जारि होनाय जागोन होननानै जोंनि सरकारा आरो बे नीलेश्वर ब्रह्म जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाजों लोगोसे सरकारा 3 लाख रां होनायजों लोगोसे मान बान्था होनो थाखाय सिगांदों Kita sama besok UPPL bahasa dengan dalu nanti ada beberapa municipal property yang pasal property berapa membuat objek oleh ada sumber UPPL yang ada bisa menjadi pada itu dari जिला हिंदू स्टेडियम द्वितीय प्रशासनक ভালো খাও এনেকৈ সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান দেখিবলৈ পোৱা গৈছে দ্বিতীয়ৰ যি কাৰ্যকৰ্তা আছে কাৰ্যকৰী সদস্য UPPLৰ কেইজনমান নেতা তেওঁলোকে আহি পেলাই এনেকৈ নৱজিত নাৰ্জাৰীক সম্বৰ্ধনা দৃশ্য বিভিন্ন কোকৰাঝাৰ চহৰত থকা যি কোকৰাঝাৰ জিলা ক্ৰীড়া সংঘৰ ইনডোৰ ষ্টেডিয়াম আছে ইয়াত এনেকৈ ৰাজহুৱাভাৱে আজি তাৰিখত যি ৰাইজৰ বাবে সুনামৰ্জন কঢ়িয়াই আনিছে নৱজিত নাৰ্জাৰী তেখেতক এনেকৈ ৰাজহুৱাভাৱে সম্বৰ্ধনা জনাইছে আৰু বিভিন্ন দল সংগঠন বিভিন্ন ছাত্ৰ সংগঠন তেওঁলোকে আহি এনেকৈ Daya segera UPPL segera Anjani untuk berapa sebab hari-hari mulai asal boleh kita proses pemilihan boleh ya bisa motor ayo awak pikir this student unit UPPL juga boleh menolak dari sini pengadaan semua kita perlu bayar apa yang ada Kasih sini deh. Siapa ya?
एसे लाइन लाइन ओरै थांदो एसे हगारना होलाय नोंबो एसे थिखो नांला फटा फट दे सिगांजों लांदो थांबाय थादो लाइन लाइन KTS dibandingkan oleh coba dilakukan itu juga kalau isi ya Thank you. Ambon हम jadi kita terus pokoknya bisnis Đây đây đây